गिबियावनो आंनि लोगोखौ बोरायना हाथाया बुंब्रांब्रांनाय दै लोगोफोर बिदि हे होनलायबावो बोराया नेट थांबाय बेना बोरायना हाथाया गैला सनामुखियाबो जाला बेना माइरं नागिरनो फैदों आरो लोगोफोर गैया माइरंखौनो मोनाखै खाफालानो मोनदालै लोगोफोर माइरंआनो गैया गारिया बोराय गैलालै जाथारला बेखौ मोजां मोजां साफा साफा सिख्लाफोरथार लोगोफोरनि एखे बरिया सिक्स सिक्सथार लोगोफोर सिख्लाफ्राबो सोरबा नांगौबा बुंबानो मैगं बायबा मैगं रेस्ट दंजोबखायो माथो ने रेस्ट दंजोबखायो बेखौनो ओरैहाय फिसा सेरे मोजां मोजां सेरे मोजां मोजांथार कैमरा बनाई जाएगी दे टिकेट नायनायनो नागिरदों टिकेट बेसेनि लानाय जायो आंखौ लाब्रा मोनसिगोन दखान फानग्राया नै नायनोसै लोगोफोर नांगोना नाङाखै टिकेटखौ नायग्रोनोसै जिर'सो नै गैया बे मोनसेखौ नायनायनि र' बेबो जिर'सो बोरै जाखो लोगोफोर नाङाखै नांथाराखै र' नाङाखै
नांबाय नै लोगोफोर दा थाइनैल' नांगोन थाइनै गैथारालै खम फैथारदों दाबो थाइनै लांबाय थागोन लोगोफोर बारा नाङाखै बिबारिया फुरा बरबरियाव गंसे लोंखाबाय बिसोर बिबारिया फुरा नाव खाटायाव गंनै बिबारिया बोरमा बाथौ गुलियाव फुरा 3.5 बथल लोंबोखाबाय बिसोर बिबारिया नै आइ बिबारि बिबारि माथो फिसाया हांआनो गैला मा जाखो बिबारिया फुरा बरबरियाव गंसे लोंखाबाय बिसोर